समोन सरान समरमोन दंखायोमोन गिबि बिखौ सिखना जारनि अरन दान्दालियाव होनाय जादों आरो दिनै 28 बोसोर फैबाय नामा 28 बोसोर बे बानिया आंनिफ्रायनो जाबोदों आरो नैबे नयहा जग्यआबो मा जादों बे जब साधनाजों मोननाय जादों दा बेखौ दिना लखलायाव होनाय जाबाय नैबे दा गोमोरलांनाय गोदोनि गुरु बिथांफ्रा आफादान खालामा बेयो जाबाय ग्रहनि थुंग'नो बेयो ग्रहनि मन्दिर दा बेवहाय होनो दा बेयो जाबाय मोनसे सुनि होनबाथाय बयबो गियोनो सुनिखौ जाय गियो बे थांनानै थानायनि मुल्य गैया मानो होननानै बुंदों सुनिया इसोर मिथियैखौ सासन होयो रगै सगै मान दन्द होनानै बियो इसोरखौ सिबिनो रोंथारै मानसिखौ बियो दन्द होयो मोजां खोनासंखो आइमावफोर आरो मा जाबाय बियो इसोर होननाय साधु होननाय खुलुमनाय भक्तफोरखौ मोजां मोनिखौ बियो जोंनि राजाया मा बुङो सासन होनानै गियान बे सुनिखौ नुबोदों जोङो बर'फ्रा पृथिबिनि मालाय गिदिर गिदिर बामोनफ्रा बिखौ फुजिदों बियो गोबां अननानै धन जनबो होयो नाथाय बियो थाखा फैसाखौ होनानै बे अहंखार जाबा बुख्लायफिनो दा जोंहा गोदो बर'आ बुहुमाव मोनसे गेरेमसा जातिमोननो मिथिंगाजों गेले गेले रायजो जाबोनाय मिथिंगाखौ सिबिबोनाय जोङो बर' हारिया जोबोद दुखु खस्थ'जों रायजो जाबोखादों डिमापुर नोगोरावनो बर' रायजो दंमोन बेखौनो जुगनि उथिफ्रा देवदानिफ्रा थांदो बर' फिसाफोर नोंसिनि गोदोनि बायखोन्दा डिमापुर नोगोराव राजानि कीर्तिखौ लायदो आरो नैबे हायेन मुलुगाव डिमापुराथ' जिरु मालायनि दखलाव थाबायथ' जोंनि बर' रायजोआव जाहाथे डिमापुरनि आदर्श कीर्ति राजानि कीर्तिया जाहाथे बिटिसि ओनसोल बा बर' रायजोआव जाहाथे आबुङै गोहोम गोनां जानानै बर'आ सान्थि रायजो जायो दा बेनिखायनो जोंनि गुरु गसाइफ्रा दाल' नङा नेपाल चन्द्र ब्रह्मचारि रौमारि ज्योति आश्रमखौ बियो 30 बिगा गावनि हाखौनो दान होनानै दा रौमारि ज्योति आश्रमखौ बर'फोरनि खुलुमसालि आश्रम गायसंनानै बर'फोरखौ खुलुमहोनाय आरो बिथाङा हाजो हाला अरन दान्दालि गाबै गाबै बर'आ मुक्ति मोनथों बर'आ अगियाना गियान जाथों मिथि रोङिया बुजिथों बिमा बिफा गुरु गसाइखौ मान होनो रोङिया मोदायनि गियानजों जाहाथे संसार जानो हालांथों दा बेखायनो बुंदों बे जैग'खौ सोरबाफोर आंगो भक्तफोर जोंनिनो अलंगा हान्जानि बाथौ सिबियारिनि गेदेमा गेदेमा ऋषि मुनिफोर आइलायनांगौ आरो जोंनि दा बर' हारिनि गेजेराव बिफा महरै मा होनदों फरायसा आफाद बहाय गोसो गुदुङै जे बाहागो लाफैदों दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा दा बहाय मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों जुदि बहाय फुजिफैबायबा जाहाथे जोङो ओरैखौल' बोर बिदो जोंनि बर'नि गेजेराव गावस्रानाय बिदा फंबाय अननो रोङिनि असिलायाव बर'नि लान्दा खान्दा जानो हमनाय बेफोर जाहाथे गोरोबो जाय आफादा बर' रायजोनि थाखाय जिउ माहाम होनानै आदिखालाव मावनानै दं बेफोरनि साननाया जाहाथे गभर्नमेन्टनि सावरायनायनि गेजेरजों बर' रायजोखौ उदाय रायजोखौ मोनफुंनो हाथों बहायबो एसे लोब्बा दङ मानो गाब्बासो मिथियो मोनो दा बेखायनो नायनो फैनायखौल' आं खावलायाखै
बर' फिसा बाथौ सिबियारि शिब भक्त जानानै जाहाथे जोंनि हारिनि हारिमु ख्रिस्टि कलाखौ लानानै सोलोंथायावखौनो बुं संसार जानायखौनो बुं राजानि कीर्ति गायनानै बर'आ बुहुमाव सिनायजानाय बर' रायजोनि दैदेनगिरिफोरनि जाहाथे मोजां दैदेननायजों बर'आ सान्ति देब रायजोखौ जालांनो हाथों बे असिलायैसो दिनै थांखि लानानै गाबनाय जादों दा आसोला जादों सत्त गुनजों गाबनांगौनि इसोरखौ गावनि जिउ मोदोम देहाखौ इसोरनाव सोनारनानै दा गाबनांगौ थाखा फैसा धन दौलत बेखौ बाराद्राय कामना खालामनानै गाबनो नाङा इसोरा मिथिखागौ दा बेखायनो बे जाबाय ओरैनो नाङा फाङा ओरैनो होनाय ओरैनो नाम लानाय ओरैनो नायनो मोजां बे जिनिसा नङा आसलथे बे जिनिसा माने मा बुहुमा मैलांखार जाबाय हाग्रा बंग्रानि जिब जुनारा मानसि मोगा मोगि जाबाय अरन दान्दालियाव अर खामबाय लैथोनि सागरनि दैया बाफ्लेखांबाय जोंनि मानसिनि सोलिनायनि आखल आखुआ मैला जाबाय अनागारि जाबाय दै बोरि गासिबो मा जाबाय मैलांखार जाबाय बैसो माथाया फाफखौ रुजुननो हालानो दा बेखायनो बैसो माथाया गाबदों हाजार हाजार सुबुंनि अनागारि आखल आखुजों आङो बैसो माथा बिमा जानानै आङो फाफखौ रुजुननो हाला दा जोंहा नेपाल चन्द्र ब्रह्मचारिनि लोंगा हान्जा बाथौ सिबियारिनि ऋषि मुनिफ्रा सम सम 12 मासाव खनसे खननै अरन दान्दालाव थाङो जब जब साधना खालामनो गाव गाव बेक्तिनि थाखाय नङा फरायसा आफादखौनो बुं भक्त सारिखौनो बुं आइलें आग्रोंखौनो बुं गुबुन गुबुनखौनो बर' जानानै बुङा मानो जोंहा मोदाय दावदैजों गोदो सोमोन्दो दंखायो दा बेखायनो जों गोमानाय रायजोखौबो जों राहा मोनदों जागि गोहो फिसाफोर ओरैबादि लामा नोंसोर खुलुमगोन नोंसिनि हांमारसनाया बुहुमाव सानसे बेलासे राहादान मोनगोन दा बेनिखायनो बे गिलुब बालुबनि साजायदों एखेबारे मैला नांनाय थाब नांनाय बैसो माथाया रुजुननो हायि बे जिनिसखौसो मोनसे परिबर्तननि थाखायसो बे जयग'खौ गिलु बालु साजायनानै दा बेनिखायनो ओरैनो नायनोल' फैनाय बादि माबादि साधुफोरनि माबाया जागयग'आ नंगौना नङा बे नोंनि साननाय अंगबो जानांगोन बे इसोरनि बोसोन इसोरनि रादाय अनाहारै बाथाहारै दिनै साधनाजों मोनखांनाय बे जाबाय जम प्रजापति जम प्रजापति बे जयग'आ जम प्रजापति नहाते महाप्रलय प्रलय बुहुमा मैलांखारजों खारजों उसिफावबाय सान्ति गैला जोंहाबो न'खराव सान्ति गैला समाजाव सान्ति गैला हाग्रा बंग्रा जिब जुनार मानसिजों दावहा नांबाय लैथोनि सागराबो बे अख्रां नाङै दिनै बार मोदायजों सिनग्लिबाय पृथिबिनि मुलुगनि अरन दान्दालायावबो अर नांबाय अर नांनायजों गिलु बालु जिब जुनाराबो खामसार जाबाय
दा बेनिखायनो जोंनि गेदेमा गेदेमा ख्रिस्टिखलाखौ लानानै जाहाथे जोङो सिनायथि होनो हायो जोबोद थांखि गोनां बे जयग'आ नोङो मोजाङै गाबदोंबासो गोसो गोथारै नोङो मोजां फल मोनगोन गिनाय समखिनाय बेखौ दाला बे माया गोसोआव बे मायाबादि जिनिसखौ दालाबो दे भक्तफोर आं बुंनो थाङोबा आंनिनो फिसा फिसौफोर नोंसिनि फरायसा आफादनि जिखिनि थांखि गोरजिफुंथों सुनि राजानि अननायनि गुदिजों जोङो बुहुमाव सिनायजानायनि गेजेरजों जाहाथे बुहुमाव बर'आबो मोनसे गोहो गोनां जाथि होननानै जोङो सिनायजानांगौ समा फैबाय होनदों मोदाय दा जोबोद थांखि लानानै दिनै बे जयग'खौ होनाय जादों जोंनि गोसोनि मैलांखारखौ सुस्रानो हाथों बहायदों अरा जेरै दोहो दोहो खामगोन जोंनि सैथोखौ सैथोनि दिनै बान्दोना जानाय बान्दोनाफ्रा जाहाथे गेवथों दोहो दोहो जोंनि बिखानि अरनि दोहोआ दिनै 9 हात जैगोजों मोनसे बेसेन गोनां राहा दान मोनथों दा बेखौनो आङो बयखौबो खावलायबाय एसे साबधानै रायलायनायफोरखौ खुगानि फ्रावफ्रावबो एसे दबथायनानै बे जयग'खौ फोजोबनायाव राहा लादो बहाय जुद्ध जागोन गिलु बालु सेंग्राफ्राबो बर'नि थै दं बे अरनि खेला जागोन दा जुद्ध जागोन बहाय बारसोमनो हानांगोन आरो आं बुंबाय जोंनि मोदाय दावदै देवदिनिफोरखौ दा नोंसिनि लोरबां जायोबा बुहुमावदि मोनसे सोलाय सोल' जानांगौ जोंनि कर्म आयदाया गोख्रों जानांगौ बे मोसानायनि